बेबायदि जोङो गोबां दल दाबाय, गोबां दला जोबबोबाय थादों। जों बेबायदि राजनीतिक दलखौ जों नुबोबाय थादों। सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टी दानायनि थांखि लादों। लजिस्टिकेलि रांखावरि फारसेनिफ्राय दिनैसिम हाइकर्ट सुप्रिम कर्टनो जोङो थाखा गारनाया अनजिमा गैलिया। गोदानै राजखान्थि दाजेनाखै सावरायजेनहांदों। बावहायनो बिथां सावरायग्रा आरो फेरेंगा मोना दै गांनायफोरबायदि गारमाया सेब सेबनो दै रानथेहां जानानै दङ। दै गांदों ना नाम राजखान्थि गोदान दाहांहांना आरो दाथारोब्लाथ' प्रमदाबो प्रेसार स्ट्रकसो जालायलांगोनदां। सावरायग्रा मोनाथ' सावरायग्रानो फेरेंगानो बिसोरनो हार्ट एटेक जागोनफोरबायदि मोनदों। नैबे मा होननानै बुङो डाइनामिक लिडार बर' हारिनि एकदम थैया बर'नि थै गोनां आसुगुराव सेन्थाय थै थादलायनाय रोदा रोदा थै खारलायनाय बर' हारिनि सेन्टिमेन्ट गोनांफ्रा दिनैहाय एसे मोजां होनदों, बुजिदों। माने जोंना बिथां रनजित बसुमतारिनियाव बर' हारिनि सेन्टिमेन्टआ आसुगुराव सेन्थाय दङ। बेफोरबायदि खानाय बर' हारिनि सेन्टिमेन्टआ हाबनानै दं। दा बर' हारिनि राजखान्थि गोदान दानो नाङा होननायनि बुंनायनि ओंथिया बेनो जे जों नेक्स्ट टाइमाव UPPLनिफ्राय टिकेट होनाय नङा। लोगोसे प्रमद बर'आ डाबल डाइनामिक लिडारा दा बिसोरनि सायाव एसेब्लाबो माबा मोनसे जादों। ओंखायसो दिनैनि दिनाव बर' हारिनि गेजेराव गोदान राजखान्थि दोलो नाङा होनना बुंनायनि खार'ना बिसोरनियाव नैबेनो। खोनासंनानै लानि जोंनि बर' हारिनि ओरैबायदि मोजां सिन्था खालामग्राफोर मानोथो NDFBनि केडार लिडार बिसोरखौलाय गोदाव सोराव खालामदों। रनजित बसुमतारिनि UPPL हान्जाया UPPL हान्जानि रनजित बसुमतारि EMआ हाग्रामा महिलारिनाव टिकेट बिना आगोरमोनि सिलिगुरि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बुंलायनाया आं जेरैखि जायाब्लाबो खाम्फानि समस्थियाव आङो टिकेट लागोन होनना बिलाइग्रा देरहाबायबो। BPFनाव हांखुर जाहैदोंमोन डिसबेन्ड जाखांनायनि उनाव सिलिगुरि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय। आंबो दङ रनजित बसुमतारि हजोंनिफ्राय फैनानै गावनि BTRआव एक्सिडेन्ट जागुलायलायनाय नङा होमबा। माने जेखियानो जाया मानो राजखान्थि गोदान दोलोआ ओंखारनांगौ, जानांगौ। देरहायिया बे उननि बाथ्रा। राजखान्थि दोलो गोदाना UPPLनि थाखाय गिदिर खहा जानो थांगासिनोबो दङ आरो जागोनबो। UPPL दोलोआ थागोन ना थाया आं दहायबो बुंदों। UPPLनि दैदेनगिरिफोर सेन्ट्रेल लेभेलनि 3 दैदेनगिरिनि बोलो होनाय थुनाय अक्सिजेन दंदेरो, जायनि जाहोनाव रनजित बसुमतारि मोना दै गांगासिनो दं। सावरायग्रा मोनाथ' टिकेट मोनगोन ना मोना आसा खम। बेबादि सावरायग्रानि आरो रनजित बसुमतारिनि खानाय आसुगुर गासैयावबो बर' हारिनि सेन्टिमेन्ट गोनां। खोनासंनानै लानि एसे सार रनजित बसुमतारि EM। जोंनि बारग' NDFBफोरनि मुं लानानै सानैसो सुबुङा एखे लिमिटेड सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टी दानायनि थांखि लादों। आरो बे थांखिनि जि मेइन अबजेक्टिभा जादों BLTनि दानाया जादों BPFनो, आबसुनि दानाया UPPLनो। बेनिखायनो NDFBफोरनि संरैखानि थाखाय NDFBफोरनि मान मर्यादाखौ लाखिनो थाखाय बिकल्प मोनसे हाबाफारि लानांगोन आरो राजखान्थि हान्जा दानांगोन होननानै बिथांमोना जा थांखि लादों बियो एक्सुवेलि बर' हारिनि थाखाय लाब नङा। बियो गुबुन थामथि गोहोनिसो लाब। मानोना बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय, गैया खालामनो थाखाय बे खामानिखौ मावबाय दङ।
गुबुन फारसे बिथांमोननि जा बाहाना बे बाहानाया जादों मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मा होनो जेलाव थानाय सुबुंफोरनि 64सा सुबुंनि खामानि मावाखै सुप्रिम कर्टनि खामानिखौ मावाखै होननानै बुंदों। आं थोंजोङै मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों लजिस्टिकेलि रांखावरि फारसेनिफ्राय दिनैसिम हाइकर्ट सुप्रिम कर्टनो जोङो थाखा गारनाया अनजिमा गैलिया आरो जाय बिथांमोना बे बाथ्राखौ बाहाना खालामनानै जोंखौ सोंखारिदों बिथांमोनानो रांखौ लांनानै सुप्रिम कर्टआव खारहैगासिनो दङ। बाथ्रायाथ' सोमोनांथाव। गतिके बेवहाय बिथांमोना जेबो लाबा गैया बर' हारिया लस दङ। आं सानो बिनि थाखाय जाय थांखिजों जोङो बर' हारिनि थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांदोंमोन बे दावहा नांनायनि बेरेखा गसंनायनि मोनसे खामानिसो होननानै आं सानो। दानि जेनोखि सुक्तिनि आरो रायजो राजानि लुबैनाय बेवहाय गोदान मोनसे अबेबा मोनायाव मैखुन बायदि बेरनायखौ जोङो रायजो राजाया गनायगोन ना गनाया बेनि सायाव आं कुइसन दङ। दा थारमाने जों नुबोबाय थाबाय गोदोनिफ्रायनो एक्सपिरियेन्स जों दाल' नङा गोदोनिफ्रायनो एक्सपिरियेन्स जाबाय राजनितिकआ मोनसेनिफ्राय आरो एक्जेक्टलि गोदानै मैयासो दाख्लि जोङो मोनसे संग्रामनिफ्राय लानानै जोङो मोनसे अखा नायनाय बायदि जादों। दा बेवहाय रायजो राजाया गोरलैयै एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेखौ आं डाउट दङ आरो बे साक्सेसफुल जागोनखौबो आं बारा नुनाय बायदिखौ नुवाखै आरो थारमाने दस्रा राजनितिक पलिटिशियानफोरा माबायदि सिन्था खालामदों खिन्थु जारिमिना बेखौ फोरमायो जे बे एसेल' मानसिजों आरो एसेल' राजनितिक खालामनाया बे साक्सेसफुल जाहैगोनखौ आं बारा नुहुराखै आरो लानाया बयहाबो अधिकार दं। राजनितिकआव थानानैल' नोङो जे MCLA गेलेगोन नोङा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगासिनो दङना नंगौना नङा बेयो बयहाबो राइट्स दङ इन्डिपेन्डेन्टबो गेलेनो हायो। बिदिनो जाहैगोन बेथ' राजनितिक दलाव थाबाबो थायाबाबो जेनेबा गेलेनाया बयहाबो अधिकार दं। डेम'क्रेसि हिसाबै मोनसे दल गठन खालामनानै गासै दलावहाय बोनानै लांजोबनो हानानै जे मोनसे सासनाव फैगोन बेयो माने बहुद थाफ सिटुएसन दानि जुगाव आरो रायजो राजा बेखौ लुबैदों। दा जोंनावहाय गोदान आपडेट पलिटिकेलि मोजां जोंनावहाय फैगासिनो दङ आरो जों पलिटिकेल भिजनारफ्रा मोजां नुनानै बर'नि जेनोखि जांख्रिथायनि बेलायाव जोबनानै दिनै लुखांनायनि दङ आरो बानायनांगौनि दं बिनि सिन्था धारायावहाय बयबो दङ हिसाबै माने गोरलैखौ बे जों नुहुराखै आरो साक्सेसफुलनि खोथाखौ।